खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव BTCनि थाखाय मोनसे खोब साननो गोनां नोंथांमोननि गेजेराव खौरां लाना फैदों। बेनो जाहैबाय हानि पाट्टा होनाय। नंगौ बयनोबो जोंनो हानि पाट्टानि गोनांथि आरो बे हानि थाखायनो जोंनि बर' हारिफ्रा रोजा रोजा मुंख्लं जाबाय आरो बे हानि रैखाथिनि थाखायनो दिनैनि जाखांफुहांनाय लाइमोनफोरजों लोगोसे गोबां दोलो आफादफोरा सोमावसारबोनो गोनांथि जाबोबाय थादों। बेखौ लानानैनो माखासे मानि गिदिरथार बाथ्रा बुंथिदों आरो बर' हारिया माबे लामाजों बेयो मोनसे गिदिर साननो गोनां जानानै फैदों। मा बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। बे समाव गिबियावनो जोङो नोंथांमोननो एग्जाम्पल होग्रोनांगोन दि आसाम सरकाराबो बे समाव हानि पाट्टा रानगासिनो दं मिशन बसुन्धरानि गेजेरजों। नाथाय रायजो सरकारा बे समाव जाय रायजोआव जों थायो बे रायजोनि आन्दाराव थानाय BTCआ मोनसे फिसा काउन्सिल। बे काउन्सिलाव नाथाय रायजोआ जा मिशन बसुन्धरानि गेजेरजों हानि पाट्टा होदों, नाथाय BTCआव बिनि आलादायै हानि पाट्टा राननो थाखाय थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। रायजो सरकारा बे समाव 1965 निफ्राय 1971 सिम भटार लिस्ट बायदि बायदि डकुमेन्ट्स नागिरदों, अब्लासो बिथांमोना हानि पाट्टाखौ मोननो हागोन। नाथाय जोंनि BTCआव मा फोरमायदों गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों 1971 नङा 2005 मायथाइनि भटार कार्ड थाब्लानो गासैबो हानि मोनथायखौ मोननो हासिगोन BTCआव। थारैनो बर' हारिनि इउनआ माबे लामाजों BTCआ थागोन ना बर' हारिनि आखायाव? बे मोनसे गिदिर सोंथि। जाय हानि थाखाय बर' हारिफ्रा रोजा रोजा 7,000निबो बांसिन मुंख्लं जाबाय। अब्ला 2005 मायथाइनि सिगां जुदि फैनाय सुबुंफ्रानो जुदि हानि पाट्टा मोनथायखौ बयबो मोनोब्ला थारैनो सानसे समाव BTCआ जोंनि बर' हारिनि आखायाव थागोन ना? बियो मोनसे गिदिर साननो गोनां बाथ्रा। जेराव रायजो सरकारा 1971नि सिगांनि डकुमेन्ट्स थानायफोरनोसो हानि पाट्टा राननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नाथाय जोंनि BTCआव जाय जों आसामनि आन्दाराव थानाय एबा बिनि सिङाव थानाय BTC ओनसोला मा नेमखान्थि खालामदों, नोंथांमोना मा फोरमायगोन? हाग्रामा महिलारि एबा BTC सरकारनि बेबायदि थांखि लानायखौ नोंथांमोना गनायो ना? 2003 চনৰ পৰা সকলো বাসিন্দা বুলি কৈছে, কিন্তু 1965 কাগজ এতিয়াও বিচাৰে। মই বিচাৰিছে নাকি? অফিচ বিলাকত বিচাৰিছে। অফিচ বিচাৰিলে কি হ'ব? মইহে বিচাৰিব লাগিব। মই বিচৰা নাই, বাছ হৈছে। মই সব ঠিকঠাক কৰি এইবিলাক 4 মাহ হৈছে, 4 মাহ 5 মাহে হৈছে। মই আচলতে আমাৰ অফিচাৰ সকলকো যেনেকুৱা গাইড কৰিব লাগে মই সময় পোৱা নাই। কিছুদিন থাকক, সবে মাটিৰ পাঠা পাব। 2005 চনৰ থাকিলে হ'ল আপুনি।